जों थारमाने जोङो एसे बादिनांसै जामाइजों आंजों थारमाने फैसाया दं 5,000 नैबे दुरुंखौ बारनाय हा दै बिजामाइजो सानैजों आरो नैबे प्राइजखौ मोनगोन जायनो देरहायो आरो दा दंबावो खेलाया मोननै दा बिजामाइजो सानैजों गेलेगोन आरो दे र' आं होनगोनब्रा दे हा र' जायाखै नै बोरि होनबाथाय बोरिया नैबे गोजौआव थायो ओमफ्राय दै होनबाथाय ओरै गाहायाव मिथिबाय बोरि आं होनगोन होनबाय माबा गावसो बारनायलाय दैया खिबुथिं फावसनांगौ खिबुथिंसो दे मारु दै जेनबाय दे जि जायाखै दे खालामसै मारु दै सानैबो जेनबाय नै साथामबो बारनाय बे प्राइजखौ मोनगोन जायनो देरहायो दे मारुआ सिगाङाव ओमफ्राय दैया उनाव दे आं होनगोन दे र' होनबासो बारनांगौब्रा दै मोजां बार दे मारु हनै